आं दा मोनसे माबा लिरदों आरोखि नोंखौ मैदोम खनजिता खौहाय थारमाने ओरैबायदि लिरदों आङो नोंखौ जाहैबाय मोख्रा जाथि मैदोमखौ जाहैबाय मोख्रा बुंबाय लागाव खनजिताखौ बुंबाय आङो थालिर गोमोन। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा दैदेन आरो लोगोसे मैदोम आरो खनजितानि हौवा थग्रोङा दिनै खनजिताखौ मा बुंखो थालिर गोमोन आरो मैदोमखौ मा बुंखो मैदोमा थालिर गोमोन जानो मोजां मोनग्रा सासे दुथां होननानै दिनै खनजितानि फिसाय थग्रोङा बुंदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय। जोंहा दैदेन औवारिजों लोगोसे खनजिता फिसायजों रायलायनाय कल रेकर्डनि गेजेरजों मैदोम आरो खनजितानि बागै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय। नायाखै मामा मैदोमजों खनजिताजोंल' नुथारलायबाय भिडिअफोरखौनो। आं लिरना होनायखौ नुवाखै नोंनिफ्राय। आं लिरना होनायखौथ' नुबायब्रा। फाग्ला आंखौसो जावसि दाख्लै जि रायबाय नोङो आंखौसो भाइरेल खालामलाबायबाय नोङो ओमफ्राय दाना मैदोमा बामलायलायनाय रिल्स लाबाय। फाग्ला जादों। आंथ' दं उदालगुरियावनो। माला फैगोन? थांनाया सानथामसो जालांगोनदां। दासो फैदों। ओमफ्राय रायलायहराखै? मा होनदों? मैदोमजोंबो रायलायनांगौया। मैदोमा मा होनखो? दम हरदां एसे। मा दम हरखो? बे थारा फाग्लासो। नोंसोरबादि मालायनि गाज्रि मोजां भिडिअ लाबोग्राया नोंलाय माथो दाना बेबायदि जाखो होनना बुंदों। सैथोना सैथोब्रा? सैथो। नै खोनाबाय? आं दा मोनसे माबा लिरदों आरोखि नोंखौ मैदोम खनजिता खौहाय। आं दा मोनसे आं एसे गाज्रि मोनदों मिथिबाय नोंखौबो बेखौबो। थारमाने ओरैबायदि लिरदों आङो नोंखौ जाहैबाय मोख्रा जाथि मैदोमखौ जाहैबाय मोख्रा बुंबाय। लागाव खनजिताखौ बुंबाय आङो थालिर गोमोन। लागाव जावसि थालिर गोमोन। ओमफ्राय बुंबाय आङो मोख्रायालाय थालिर गोमोनखौ मोनबा बिगुराबो जाखागोन होननानै लिरदों। सैथो डाइरेक्टखा लागावनानो हो। आंबो लागावनानै होनसै खनजिताजों मैखोमजों लालायथोंसै होननानै। आं लागासिनो दं मोनायाव हरनि दुइथायाव नांलायबावदों बेयावनो। मैदोमखौ एबाराव बयजों बोखिसानाय खालामजोबो आङो। डाइरेक्टखा। आंखौ फाल मोनाखै। दुगैनो नागिरदोंमोन नामा? आं बेखौनो मोजां गाज्रि खबर लादों नोंनावहाय। मोनायाव फन बुदों? आङो बेराय जि मेंबायना मैया आङो अरुणाचल हाबनो नागिरदोंमोन ओमफ्राय आधार कार्डखौनो गारियाव बावलांनानै हाबनो मोनाखै आरोना दिनै ओंखारफिनबाय नै। खाथियावनोखाना ओरै माबाजोंहाय। खाथियावनोखा जों दावखोनोसै आरोना बेबायदि। दे बेराय। दायो हरफिनबावगोन आं खनसेबाव। नोंसिना मैया ना मालाबा फन हरदोंमोन बियो। दे आं दा हरफिनगोन दे।